हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थाबाय। ओमफ्राय नै जों दा स्कुलाव थांनो नागिरदों। ओमफ्राय जोंहा दोननाय जायगानिफ्रायनो गाखोलांखाबाय आरोना अखाबो हादों एकदम रेनो ओंखायनो माबाजों थांसै होननानै थांनो नागिरबाय आरो दिगदार जायोना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअ'खौ। ओमफ्राय गथ'फोरा एकदम बामजानोबो नागिरलाया आरोना। ना गोरानबो फोरानदों नै आइया। जानोबा राव खोनानाय बायदि मोनदां। र' बेसे एवनाय जानो गेस्टिक जायोना बाबु। है बाबु ओरैनो लस खालामबाय माथो। है हानांला बे सावजालाना दा बे माबागोन गारा एवदोन मोजाङै आं दा माबागोन। दिनै टुइसडेआव इउनिफर्मा सोलायो माने गोजौनियाल' आरोना। ओमफ्राय मुजा जुताया गुफुर ओमफ्राय गोजौनि गस्लायाल' बे। गारियानो माबा जाबाय स्टारानो जानो नागिरा ओंखायनो दहायनिफ्रायनो होखारना दोनबाय थादों जानो नागिराखै। गारियाबो मैला जाजोब्बाय बोरायबाय गारिया। एबार खारसो बायसिगोन ना 30 लाखनि। नाङा जाबाय दे फुङाव गेलेया दा फैनासो गेलेयो। र' थाब देरनांगौ। जाया गावहासो थेबनो नागिरो नै थाब खालामनो नंबा। ओमफ्राय जोङो दा दोनलांबाय थानोसै। ओमफ्राय भिडिअ'खौ बेखिनियावनो दोननोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय। दुगैयाखै आं दिनै दा फैना दुगैनांगोन। ओमफ्राय गासिबो खामानि जोबजोब्बायानो होनजायो। दा फैनानै खालि दुगैनांगौ संनांगौल' आरो। बाबुआ ओंखामखौ जायासै आं जागोन खोमा होनना सानफ्रोमबो फुदुंखायो आं खिन्थु जायाखै आरोना बाबुआ दिनै। ओमफ्राय आङो दिनै बाबुआ लेट सिखारदोंमोन ना। ओमफ्राय आङो बाबुखौ साहा लोंनायाव सासेयाबो न'खौ सिबदोंमोन नालाय। ओमफ्राय आङो बाबुखौ ओरैनो थानायाव नेबाय थास्लायस्लाय होननानै दुगैनायावबो बाबुखौ गालांना दुगैनोबो जाबाय थानायाव माबा जायोना एसे गथ'फोर नालाय। ओंखायनो नांगौबा आङो बाबुखौ नेनाय बाजैनो ओंखामखौ एसे जाना लानो होननानै एसे जादों आरोना। फुङाव बारा जानोबो हाया ओरैनो माने उखैनि आन्था आरोना। ओमफ्राय दा थांबाय थानोसै। ओइ बाबु था मोजाङै